खुवा खुजोब्बाय नुदों दाबायदि बोथोराव अबेयाव खुवा खुखो बे दैखौ नायदो आदैमोन नास्ता हेल' गाइस वेलकाम टु जान्दा फाग्ला इउटुब चेनेल आदैमोन गासिखौ नायबाय जान्दा फाग्ला इउटुब चेनेलाव फरायनाय सिबिनाय जासिहरनाय जालायबाय दा नै मा लादों नुबाय मनायाथ' देन्जारखा बेयाव मालजों मा होनोमोनलाय साथा आथिं दा जों थांगोन आरो ना मायाव होनदों मोनसे दैयाव आदैमोन साम'खायाव बे अमासे अमा बेदराबो दंखायो आरो थोआ आरो दा लादेरबावगोन आरो आदैमोन नायलांबाय दा बरिया दुगैनानै लागायसै गरमखौथ' मिथिखाबायना औ दा बे जायगाखौ मा होनोमोनलाय दोनफुरियावसो दंफैयो आदैमोन दा दोनफुरिनिफ्राय दा लागायलांसै साम'खा आदैमोनाबो दा बिसोरबो थांगोन जाहैबाय लायथारा आयै बावबोबायसोदां लायथारा ए दंलै थ' लायथारा दंखायो सेंग्राफोरनि मजानो आलादाखा आरोना आदैमोन नै लागायसैलाय बिरलायबाय आरोना दा मनाया नुबाय मासि साइस मनाया आंनिसो आदैमोन आंनिसो मनाया जानतानिसो मनाया जानतानिसो बरियालै गामिया देन्जार बरिया आदैमोन बे गामिया थान्दा आरोना माने कारेन्टल' गैया बे गामियाव माने सानावसो सलारजों जायो जाहैबाय बिसिना ओरैनो बेखौ कारेन्टथारसो नुदों कारेन्टआनो गैया सलारनिसो आरोना सलारनिसो आदैमोन बरिया भिउफ्रा नुबाय हिट वाव हिट एन्ड पइन्टआव सफैलायबाय आदैमोन लकेसनाव सफैबाय जों दा लकेसनाव सफैबाय वा पिकनिक स्पट जासिगोन जाहैबाय मेन पइन्टआव सफैलायबाय आंखाखौथ' मिथिखाबाय आदैमोन जान्था फैबाथ' मा थाफाखायो भिउखौ नायबावदो वाव आलादालै आदैमोन जोंनि इन्जयआनो सोरबाथ' बुंखायो आरोना नोंनि इन्जयआ आलादा होनखायो आंना इन्जयआ आलादाखा आदैमोन आलादा माने लाइफआव इन्जयआसो देरसिन नङा सोरबा दंबावोलै मोजां मोननानै जेनेबा मोजां मोननायाव सोरबाथ' मोजां मोननायाव आरोना गोजोननानै थायो बिदि जानाङा आदैमोन नांगौखौनो बिदिनो बेराय आराम इन्जयनो नुबाय मासिबां बरिया मेरला मानसि फैयो आदैमोन साम'खा जाहैबाय इन्जय लानांगौ आदैमोन लाइफआव इन्जयनि सारा जेबो गैया नों ओरैनो फन रायलायसोमनानै सोरबा नोंनि मोजां मोननाय माने सोरबा कापोल्सफ्रा रागा जोंगोन आं मोजांखौसो होनदों आरोना फन रायलायनानै बिदि थासोमबाय थानाङा आरोना जों बायदि बेराय आदैमोन नै मोसौ गुदि मोनलायबावबायसो मोसौबो बागान दामि जोबलै आदैमोन लागाव बिदि सोजोब लागाव एकदम हाग्रा सिङावसो थांगोन आरोना जों अमा सेकहोनो बानलु लाबोखादों आइया खर'आ जाबायना खन्थियानो फैयाबा ओमफ्राय बे आदैमोनावबो लाबोनो हायोमोन दहाय बेयाव लायफिननो मालाय लोंदों जादों इन्जय आरोना बेयावनो आदैमोन नै बरिया सरलपाराखा बेबो आरोना सरलपाराखा बेबो बनथ' गैयामोन जोंनाव उफाय गैया आयदा बुथुमनानै लायाबा हेबि वाव अमा सेक होनसै रे रा साम'खा होनो आदैमोन बेखौ साम'खा होनो जाहैबाय मोसौ फारामजोबलै साम'खायाव फैबाय दा इन्जय लानो दै गिदिराव लोंनाया साबसिनदांलै आग्रा खुलिजेनबाय नैबे अमा आदैमोन अमा बेदर बे
दा अरा सावबाय जिखुनु जाया नैबावनो लोंसै आरोना आहा लोंनो जानोसै आयदै नैबे दाउ बयलारसो जाहैबाय बे दाउ बयलारखौ हांसै बेखौबो उफाय गैया मा लानाय नै एसेल'खा आदैमोन नै एसेल'खा एसे थफ्लाल'खा जिखुनु जाया सेक होग्रोसै नङा फंबाय नङा औल' होनदो नै आगुनथ' जलायसे अराथ' जोंबाय दा जिखुनु जाया खामानियाथ' मोजां जासिगोन बायदि मोनदां बे जायगानिफ्राय थांजागोन बे थाब हो बे जायगानिफ्राय थांजागोन आदैमोन अमा सेक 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 वाव सेक बाय गासिबो नैबे बयलार जोब आरोना अमा दङ मोनसे माने अमाया थाब मोनोना ओंखायनो दा जोंनो नांगोरगौ थाब मोननायखौ नै दंबावोसो दा बेयाव आथिं दंबावो आरोना बयलार दंबावोसो बेखौ बानायगोन र' माने जोंना नैबेखौ थाब मोनबानो जाबाय बुस्थुआ ओंखायनोथ' सोलाय अरखौसो सोलायनो फिदिं होबाय थाबानो जायो माथो औ नों बिदिनो हम आख्रा फुलिजेनसै लुगैनाङा नै गोलोमनानै गैला ओइ आदैमोन बायदि लोंसै जोंबो बिन्दासनो अन्थाइयाव जिरायलायनाय आदैमोन बायदि लागायसै बिन्दासनो जाहांजोब्बाय गासिबो आफादखौ जुरिजेनसै नैबे दाउआसो हिट जाबाय दा नैबेखौसो हिट नुबाय नैबेखौ नों हानायखौ आदै बयलार दाउसेक आरोना आफाद बानायसै नास्ताजों एसेल'लै आदैमोन नै नास्ताया आफादसो नालाय हिनजाव लानानैसो बेफोरबायदि अनसुलि हिनजावखौ गारना मारै फैखो नों जाम्बा सेस दा सोरजोंबा लाइन मारिबा सेस लाइबानो बदबाद नोङो देब' सेस नास्ता लगायबाय उफाय गैया थोरसिया जायगा थोआ नालाय फालसिबावसो लगायनांबाय मेन पइन्टआ बेनो माने सिमियारखौ जनोसै आरोना जों दा आफादखौ खुलिबाय दा बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना आदैमोन गाज्रि दामोनथ' माने सिमियार जबाय आरोना जों सिमियार जहांबाय जाबाय दा जाबाय लगायनाङा दै माने मजायानो आलादा जाखागोन दिनैना आयै गोग्लैगोनसो नामा बान्दोआनो लोंनाय इटखा दाउ बयलार अमानि सेकाना आलादा जाखायो आरोना गोरानजों फिसा फिसा लानोसै दे सिमियार जबाय मालाय बिस्रा जोंहा जनोसै ना दा जनोसै र' दे लास्टआव जनोसै जों सिमियारखौ आयै दरसेबो खोलैजानाय नङालै फैलाबोदोल' फाइनालि जाबाय आदैमोन दा दरसेल'सै नैबे दा जोब्बा आरोना अरखालांसै फैदो सिमियार जनोसै दिनैनि भिडिअआ बेयावनो थाथ'लायबाय आदैमोन दा दुगैखांबाय बेनोसै दिनैनि भिडिअआ बेयावनोसै खुवा खुजोब्बाय नुदों दाबायदि बोथोराव अबे खुवा खुखो बे दैखौ नायदो आदैमोन साम'खानि दैखौ नाय आरोना माने दहाय आं भिडिअखौ दोनथ'नो नागिरदोंमोन नायदो नों खुवा खुनाय माबायाव दा दोनथ'वासै दा भिडिअखौ खालामफिनबाय आं ओरै खुवाजोब नुबाय दाउखोबाबो खुवाजोब आरोना गासिबो खुवाजोब आयौ देन्जार दै बियो मिथिबाय माने लोमजाजोबखाय जाहैबाय गासिबो लोमजाजोबखाय जाहैबाय फुरा लोमजाजोबखाय जाहैबाय गासिबो माने नुबाय नों खुवा दाबायदियाव बेखौ खुवा खुनाय नुफैदों आदैमोन नुबाय नों आसरित नङा जालेथोलै
खुवाजोब माने आंथ' भिडिअखौ दोनथ'नो नागिरबायमोन ओमफ्राय दा आं आसरित मोनबाय आरो ना मारै खुवाल' खुखो ओंखायनो भिडिअखौ दोनथ'वासै आं ओमफ्राय नों दैयावनो खुवाजोब आरो ना जालि फेभरेट खुवाना ओमफ्राय आदैमोन खुवाजोब दैयानो आजां गाजां गुसुखा आंबो दुगैखांबाय दहाय दुगैखांबाय आं नै दाबो एसे गोजांना बैयावबो आदैमोना दुगैखांबाय मेरला मानसिफोरनो खुवाजोब दैयानो खुवा खुजोबो गुसुआनो देन्दारसो ओमफ्राय जों दा मा दं दै गेजेराव दं आरोना जों बल्दार जामनायाव आरोना बेनि मुङानो जाबाय आदैमोन साम'खा हेभि फाटबो बानायनो नागिरबाय जाहैबाय बेयाव हेभि आदैमोन नुबाय दा खुवाजों खुवाजोब आरोना आदैमोन गासिबो नुबाय दा हेभि